हे लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे सर्ट आपडेट भिडिअआवहाय नोंथांमोनखौ गासैखौ बरायनो थालायबाय। स' लोगोफोर दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों मोननै गोदानै फैनो गोनां मिउजिक भिडिअफोरनि सायाव आपडेट लानानै फैलायबाय। स' नोंथांमोना भिडिअखौ आबुङै मिथिनो थाखाय जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलाङोब्लानो जाबाय। स' गिबियावनो दङ बर'निनो फेस्ला फाव खालामगिरि बिथां मेन्डेला ब्रह्म आरो जस बिथांमोननि फाव खालामनायाव मोनसे दुर्गा फुजानि कालि फुजानि मुंनि मोनसे अफिसियेल गोदान मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दङ दै लोगोफोर। आरो बे गोदानै फैनो गोनां मिउजिक भिडिअनिनो मेथाइखौ रोजाबदों प्रशान्त बसुमतारी बिथाङा आरो प्रडिउसखौ खालामदों दैमु बाग्लारि बिथाङा। स' लोगोफोर नोंथांमोना बे दुर्गा फुजानि कालि फुजानि अफिसियेल गोदान मिउजिक भिडिअखौ बे साननैसोनि गेजेरावनो दैमु मिउजिक रेकर्डस चेनेलाव नुनो मोनसिगोन दे लोगोफोर। स' बिथांमोना कमिउनिटि टेबावबो मोनसे पस्ट होनानै होदों। स' जायफोरा नायनो गोसो गुदुं बिथांमोना एसे नेना थायोब्लानो जाबाय। आरो नेक्स्टआव दङ अनसु ब्रह्म फट'ग्राफि क्रिएसन बेनारनिफ्रायबो मोनसे सोलाय बख'लाय आइसक्रिम मुंनि गोदान अफिसियेल मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दङ दै लोगोफोर। आरो बे मिउजिक भिडिअआवनो फाव खालामनायखौ नुनो मोनगोन अनसुमै बर'जों लोगोसे सन्जिब बाग्लारि बिथांमोनखौ। आरो बिथांमोननि बे फैनो गोनां मिउजिक भिडिअनि कनसेप्ट डाइरेक्सनखौ खालामदों सोरां बसुमतारी बिथाङा। स' लोगोफोर नोंथांमोना बे गोदानै फैनो गोनां अफिसियेल मिउजिक भिडिअखौबो साननैसोनि उनावनो अनसु ब्रह्म फट'ग्राफि क्रिएसन चेनेलाव नुनो मोनसिगोन दे लोगोफोर। स' नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौबो जाय नायनो गोसो गुदुं बिथांमोना एसे नेना थायोब्लानो जाबाय। स' बिदिब्ला लोगोफोर दासिमनि सर्ट आपडेटआ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो बेफोरबायदिनो माखासे गोदान भिडिअसफोरनि आपडेटखौ मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय।